बाथ्राखौ लानानै आङो कमेन्ट होनो गोसो गैया नाथाय बिथाङा जुदि बर' जातिनि कान्डारिब्ला गावखौनो बिथाङा जुदि कान्डारि होननानै सानोब्ला बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै गावनि आब्रुथि गावनि मान सन्मानखौ हानि खालामनांगौ होननानै आं साना आरो बेयो मोनसे वाइस बिथांनि माने स्टेटमेन्ट नङा बियो माने सासे पुलिस मानसिनिसो स्टेटमेन्ट होननानै आं सानो कारन बिएससि आरो बिटिसि आव सनितपुर बिश्वनाथखौ सोसननायनि जेबो बेयाव एजेन्डा गैयामोन आरो बे समाव सोसनखायोमोनब्ला दिनै बेखौ बाथ्रा बुंनो सावरायनो गोनाङानो गैयामोन बे बाउन्डारि कमिसननि गेजेरजों गामि सोसननायनि बाथ्राया भारत सरकार लेभेलाव रायलायनाय जादों आरो बेखौ एकर्डआव थोंजोङै सनितपुर बिश्वनाथ होननानै लिरनाय जायाखै दा बेनि थाखाय जों हाबा मावबाय थादों दा बे समावनो जुदि बेफोरबायदि बाथ्राफोरखौ जुदि बुंबाय थायोब्ला बेयो मोनसे वाइस डिसिसन नङा होननानै आं सानो आरो दिनै जोङो नुनो मोनबाय जे सोर आफादा बर' माहारि बायदि बे मोनसे फिसा हारि आरो खम माहारिया गिदिर किन्तु जोंनि सुबुं अनजिमाया सुबुं सानखोआ खम आरो बे खम सुबुं सानखोनि मोनसे माहारियाव जोङो आत्ममर्यादा आरो बिश्व दरबाराव जोङो माने हारि हिसाबै जों गावखौ गेरेमसा माहारि दानायनि बड'फानि आदर्शजों जों हाबा मावबाय थादों बेबायदि समाव फरायसा आफाद थाखानायाव जोंनि माखासे आफादफोरा माखासे कान्डारि नेताफोरा दिनै माने गुबुन मोनसे फरायसा आफाद दानानै माहारियाव गावस्रानाय लाबोनायनि मास्टार माइन्डआ सोर दिनै जोङो बर' रायजो राजाया बयबो नुबाय दा बेखायनो बेखौ लानानै आङो जेबो गोदान बाथ्रा बुंनो सानाखै दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि खामानियाव गावनि अन कर्स अफ एक्सनाव हाबा मावलांगोन गामि सोसननायनि माने खामानिखौ मावनायाव जों मालाबा कमप्रमाइस जानाय नङा आरो सनितपुर बिश्वनाथनि जि गामि बे गामिया जिकुनु प्रकाराव हाबगोन कुनु कारनाव बे गामिफोरा जाहाथे थालाङा बेनि थाखाय जोङो जेसेबां नांथाबनांगौ जेसेबां खामानि मावनांगौ सोमावसारनांगौबा सोमावसारगोन आरो जुदि गामि गंसेबो हाबाबा बड'लेण्ड आलादा रायजोनि थाखाय माने सोमावसारफिननो थाखाय एबसुआ माने बिनि माने एक सेकेन्ड एक मिनिटबो जोङो टाइम नांनाय नङा दा बेखायनो आङो खावलायो जे बेखौ लानानै डिबेट आरो डिसकासन आरो आर्गुमेन्ट होलायबाय थानांगौनि प्रयोजन गैया आरो जायफोरा बे स्टेटमेन्टखौ होबाय थादों बे मोनसे वाइस स्टेटमेन्ट नङा बे सासे पुलिस मानसिनिसो स्टेटमेन्ट आरो कान्डारि होननानै जुदि मान सन्मान मोननो लुबैदोंब्ला बेबायदि डिबेटखौ लाबोबाय थानाङा आरो बिएससि आरो बिटिसि आव जे बिथांमोना फेलार जादोंमोन आरो सनितपुर बिश्वनाथखौ सोसननो हायाखैमोन बेनि सायावसो बिथांमोना कमेन्टखौ होनांगौ होननानै आं सानो लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 25 जुननिफ्राय जोङो इउपिएससिनि अरियेन्टेसन मोनद' जिल्लायाव जों स्टार्ट खालामगोन दिल्लीनि बिकन आइएसआ बेयाव केम्प खालामनानै थाफैगोन आं बेखौ बे बाथ्राखौ स्पष्टयै बुंबाय आरो गुबुन एकर्ड रिलेटेड जिखिनि इश्युसफोर दङ इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोङो एनडिपिजों सावरायखांबाय इउबिपिअ आरो एबसुनि गेजेराव सावरायगोन आसाम माने बिटिआर सरकार आरो बर' कसारि काउन्सिल लेभेलाव सावरायगोन आरो सावरायनायनि गेजेरजों खोब गुसुं समनि गेजेराव एकर्डनि दफा मावफुंनायनि गासै हाबाफारिखौ फोजोबनो थाखाय जोङो आवगायगासिनो दं बिथाङा बुंदों बाक्सुआ दुलाराय बर' फरायसा आफादआ दाजाबनायनि जिखिनि लिस्टखौ आसाम सरकारनो दासिमबो गथायगोन बेयो बेसेबां सैथो बेथ' नोङो जि समाव एकर्ड जादों 2020नि 27 जानुवारि बिनि एक मास सिगाङावनो मेप आरो उइथ भिलेज लिस्ट पपुलेशन माने ट्राइबेल बेलेन्स ब्लक फरेस्ट एरिया वाइल्ड लाइफ नेशनेल पार्क जि दङ गासैबो बेयाव जमा होनाय जादों आरो बेखौ बिथा खालामनानैसो बै 3 पइन्ट माने 1 आरो 2 लिरदों एज डिमान्डेड बाय द बड' मुभमेन्ट अर्गेनाइजेसन माने भिलेज इनक्लुजना जागोन बेयावथ' नों खुनु आख' फाख' बुजिनांगौ गैया दा बेफोर बे डाटा तथ्यखौ लानानैनो बाउन्डारि कमिसना दिनै हाबा मावगासिनो बाउन्डारि कमिसननि लिस्टआवबो फैबाय 1300 सामथिं गामियाखौ इनक्लुजननि थाखाय बाउन्डारि कमिसना ड्राफ्ट रिकमेन्डेसन खालामनानै दोनदों दा बे बाथ्राफोरखौ बुंबाय थानानै डिबेट लाबोनानै बर' हारियाव माने मोनसे बिब्रिबां माने थासारि बा गोथे थासारि लाबोनो नागिरनाया खोब जोंनि थाखाय दुखुनांथाव आरो बे मोनसे आनफर्चुनेट आर्ट्स आरो साइन्स फरायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां 2022-2023 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय चिरां जिल्लानि थुक्राझार जे.डि. विलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव एचएसएलसि आनजाद उथ्रिसारफोरनि हायार सेकेन्डारि सेथि बोसोर थाखोनि थाखाय मुं थिसननाया सोलिगासिनो दं गोजौ सोलोंथाइ लानाय रोंगौथि गोनां आरो मोजां फोरोंथाइ होनो हानाय फोरोंगिरिफोरनि गेजेरजों बे फरायसालियाव सोलोंथाइ होनाय जायो बे फरायसालियाव आलादा हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय हस्टेलनि खाबु दं
गोग्गो आरो गुनगोनां सोलोंथाइ लानो थाखाय जेडि उइलियाम्स हायार सेकेन्डारि स्कुलाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। आबुङै मोनथिनो थाखाय जानबुं नम्बराव खौरां ला 99577172776 97065045570 93657590885।